जोंना दिनै ओंखाम संनाया जा लेट जाबाय माबा मा होनोमोनलाय टाइमाबो नै 10:30 जालायलायबाय मा होनोमोनलाय फिफाया माबायाव थांदोंमोन नालाय न'आव हजोंहाय गसाइगावआव ओमफ्राय लेट जादों बेनि थाखायनो आरोना लेट जाबाय दिनै जानायाबो लेट जासिगोन संनाया लेट जाखाबाय नै बेयाव आङो दाउ बेदर एवबाय नैबेयाव आङो जोग्लावरि माबा माबि होनानै दाउ बेदरखौ एवबाय आरोना संबाय फारसेजों बाबानि जाग्रा माखासे जोग्लावरि नैबाव मैगंफोर दङ. Hi viewers, welcome back to my channel. गासिबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय. आंसो viewers-फोरनिसिम दिनै मोनसे गोदान ब्लग लानानै फैलायबाय. आसा खालामो बयबो जोबजासिम नायगोन होननानै आरो जायफ्रा आंनि चेनेल गोदान अननानै प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लाइक, शेयार, कमेन्ट आरो नटिफिकेशन बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय. ओमफ्राय दिनैनि ब्लगा बेनो जाहैगोन. मैयाथ' लेट जानानै मोनायाव लेट जानानै ओंखाम ओंख्रि संनायानो लेट जाखाबाय नालाय बिनि थाखायनो आङो जेबो हाननो मोनाखैमोन नालाय दिनै हानजोब्बाय आङो फुङाव सिखारनानै नै बाबानि जाग्रा ओमफ्राय माखासेया जाहैबाय चिप्सफ्राबो सेराव दोनदों ओमफ्राय साबोन सार्फ नैबे जाहैबाय मैगंफोर मैथा बांगाल ना गोरान एसे नैबे जाहैबाय मान्दे सिब्रु नै थास' बिबारबो हरफादों जोग्लावरि मैयाथ' माखासे जाबाय ओमफ्राय नैबे जाहैबाय थारमाने फुङाव हाननाया जाहैबाय आङो माइब्राखौनो संनो नागिरदों नालाय बाबानो ओंखायनो आरोना माइब्रा एसे हरफादों ओमफ्राय नैबे जोसा ओमफ्राय माइरंखौ हानाखै आरोना दाहाय हानोसै होननानै टाइमाबो हास्लाबलाना जोंहा जग्यबो होनांगौ ओंखायनो दा नैबेखौ संग्रोसै आङो माइब्राखौ बारानो जि बारदोंना माबाबो होजाया गाइखेरखौ दाना जोङो लाखिला आरोना बे लाखिनाया थारमाने फार्स्टआव मोजांमोन हो गाइखेरा मोजांमोन जेन'बा मोजाङानो जायोमोन ओमफ्राय उनावहाय मा खालामखो बिसोरो जि फाथ्ला जादों आरोना गाइखेरानो जि फाथ्ला ओमफ्राय जेनेबा जोंनाथ' ओरैनोसो लोंनाय जायोना साहाखौथ' बिफायाल' लोङो जेनेबा आं लोंबाबो जेनेबा ओरैनो बांसिन माबा लोंनाय जायोना गाइखेर गोजानो लोंनोनो सुखुवा जेनेबा मोजांखौनो मोना आरोना फाथ्ला दैखौनो जि बारा होबायमोन आरोना बिसोरो बेखायनो जोङो जेनेबा लाखियासै आरोना गाइखेरखौ ओमफ्राय बिफाया जेनेबा बाजाराव माबा स्कुलाव दोनलांबानो ओरै मोनबोखायो नालाय बाजारखौनो ओंखायनो बाजारनिफ्रायनो दा लानानै फैयो आरोना दा लानानै फैबाय थानायालाय मोजाङानो बांद्राय गाज्रि मोनाखै मोजां नै बेखौनो फुदुंगासिनो आङो गावसोरनो मोजां होबानो मोजां लाखिजायो ओमफ्राय बे लाबोग्रायाबो मिथियाना सोरनिफ्रायबा लाबोयै जाहैदों बिसोरनो दैखौ बारा होनानै हरो खोमा होननानै बुंदों आरोना गावबो दैखौनो बारा होयो खोमा ओंखायनो आरो मोजांबो जायाना लोंनोबो गोथावबो जाया दामा ओमफ्राय हले 50 थाखालायबाव ओमफ्राय दाथ' बिफानो आंहा मिक्सार अन्थाइ आंना अन्थाइ होनानै दोनदों आरोना दरजायाव ओमफ्राय दाना अन्थाइ होनानै दोननायानोलाय अन्थाइआबो होजाबावलासो मा होनोमोनलाय सियारखौसो होनानै दोनबाय आङो मा होनोमोनलाय खोरखिजों जि बार फैयोना दरजाखौनो फांबाय थायो आरोना मारिबाय थायोसो ओंखायनो ओमफ्राय आङो दहाय माइब्राबो बानायदोंमोन ना बे माइब्राखौ एसे गरम खालामसै ओमफ्राय जानोसै आरोना आङो नङाबा दा जेनेबा जेबो खामानि मावनो हाया जायोना मारै मावनो एसे उदैयाव जेबो गैयाबाथाय ओंखायनो गाइखेरा जाबाय बेखौ ओरैनो गरम खालामसै आङो जानोसै माइब्राखौ आंबो लाबोबाय नै जानोसै आं बिफानो आङो माबा हैबाय गाइखेर हैखाबाय गोथाव बाबाया दहाय बेखौ जानायाव थारमाने बिबावदोंमोन आरोना आरोबाव जोंहा फुङाव जाहोहरदों नालाय आङो ओमफ्राय बिबावदोंमोन आरोना बेखौ जाबावनो होननानै ओमफ्राय आंथ' माबायावबो हरखाबायना बेनो मा होनोमोनलाय टिफिनावबो बेखौनो हरदोंना आङो ओमफ्राय गोथाव मोनो जाहैदों थारमाने माइब्राया नै दाख्लैनिफ्राय बे आलदा आरोना एसे गोथावसिन आरोना ओंखायनो गोथाव मोनो दस्रानिफ्राय लानाय आरोना बे माइब्राया आं दा जानोसै थाब मावनोसै खामानिफोरखौ नै सिब्रुआ
माबा रानजोबलायसिगोनसो बे जा जि मोजां मोजां खामानि गोरलै गोरलै मैया मोनायावबो लेट जाबायना ओंखायनो बांद्राय होआसै आङो थाब बाबायाबो ओंखाम उखैबायना थाब जानायनि थाब एसेल' सायनानै संबाय आरोना ओमफ्राय नै जि बुरजा थाबाय दा नैबे मान्डेखौ सायनोसै आङो नै आंनि मैगं सायनाया नायदो नै नायलाय मोननाया बेसेबां बुरजा ओमफ्राय गारनायासो नायलाय नै थारमाने माबा जाजोबनाय आरोना नै मा बिलाइआ मोजां नङा मोनसेबो नायलाय नै माबा माबि दंजोबो बेखायनो आङो होआसै आरोना माबा जाजोबनाय मारिबा मैला ओंखायनो होआखै आरोना आङो नै एम्फौ जाजोबनाय ओमफ्राय नै बिदि गुफुर जाजोबनाय ना जि मोजां नायनांगौ अबेबा एम्फौबो दंना ओंखायनो आं होआसै नैबे मोजां बेखौ लाफिनसां बे माखासेखौ होला आंना बिदिनो मैगं सायबाथाय ओरैबायदि गारनायासो बांसिन जायो आरोना ओमफ्राय नै दंबावोसो मैथा बांगाल बेखौबो सायखानोसै आङो आं बाबाखौ लायनो देलायबाय नै थाब थांसै हास्लाबला टाइमा जि थाब जादों टाइमानो एखे खामानि मावनानै टाइमखौ नायनो रोङाखै आरोना दा बेखायनो आंनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबसिगोन आरोना दिनै हास्लाबनो नंला माखासे खामानिबो दं आंहा जिनो अफिसाव ओमफ्राय बेनि थाखायनो बे ब्लगखौ दिनै बेयावनो फोजोबबाय आरोना